इन्डियाखौ जोङो सापर्ट खालामनायखौ बिथाङा जुदि इमान हेंथा होदोंबा बिथाङा जुदि गोहो दङबा चेलेन्ज खालामदों आं बिथांजों बिथाङा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांखौ सोंथों बिथाङा खाम्फा बरगयारि मानगोनां बिथांखौ सोंथों 2019 मायथाइयाव BPFआ मानो बर' फिसा आबसुआ हेफाजाब होदोंमोन प्रदीप कुमार दैमारिखौ बिथांमोना मानो बर' फिसा थानानैबो बै समाव दिलीप सयकियाखौ हेफाजाब खालामदोंमोन BPFआ बिथाङा गोहो दंब्ला सोंथों जों कास्टम बसुमतारिखौ जोङो कुइसन खालामदों आरो बिथाङा गोसो दङबा बिथाङा जुदि गोहो दङबा सोंथों मानिजाथाव हाग्रामा महिलारि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोना सोंथों मानो दिनै मेनिफेस्ट'आव बिथांमोना सोदों मोनद' हारिनो ST होनांगौ जौगासारनाय हारिफोरनो ST होनांगौ होननानै लोगोसे दुर्गा दास मानगोनां बिथाङा मानो एसेम्ब्लियाव थांनानै मोनद' जौगानाय हारिनो ST होनांगौ होननानै बुंहैखो खाम्फा बरगयारिया मानो हेफाजाब दङ होननानै बुंखो मोनद' हारिनो ST होनांगौआव दा बेवहाय बर' फिसाफोरा माबोरै लाब जागोन दा बैबायदि मानसिखौ बिथाङा गोहो दङबा सोंथों दिनै एबसुखौ सोंनायनि सिगां बिथाङा बिथांनि गुरुफोरखौनो सोंनानै लाथों मानो बिथाङा STनि सापर्टआव दिनै गुबुन हारिफ्रा ST मोननांगौ होननानै बिथाङा खोथा बुंगासिनो दङ दिनै बिथाङा बुंदों बड'फाया दिपेन बर'नि खामानि मावनायखौ नुनानै आबसुनि खामानि मावनायखौ नुनानै दुखु मोनदों होननानै बिथाङा बुंदों बड'फाया दिनै नायहरदोंबा बिथाङा दिनै गाबगोन होननानै नाथाय जोङो बुंदों कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समाव खामानि मावबोदोंमोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जोङो सानदोंमोन मोजां गियानखौ सोलोंदों बर'नि दैदेनगिरि होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै मा सोलोंबोखो जों मिथिया दिनै जोङो आनसलिक लेभेलनि मानसिया आनसलिक लेभेलनि जोङो बिबानगिरिया सेन्ट्रेलाव AGS जाबोनाय मानसिखौ जोङो दिनै फोरोंनो गोनां जानाया बुंनो गोनां जानाया बिराद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होननानै जोङो सानो कास्टम बसुमतारिया सासे थगायसुला मानसि आरो बियो थगायसुलाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावनायनि उनावबो जोंखौसो बिथांमोना बर' हारिनि गाज्रि खामानि मावग्रा बेबायदि दिनै बुंनो थांगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बुंनो नागिरदों दिनै बिथाङा सासे बर' हारिनि बेरेखा मानसि मानोना बिथाङा BTR एकर्डखौबो हेंथा खालामनो नागिरो दिनै माखासे कलेज जानायखौबो बिथाङा हेंथा खालामनो नागिरो बेनि अनगायै गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङा ससियेल मिडियायाव रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरो जों दिनै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय नोंथांमोनखौ लिंहरनानै मिडिया नोंथांमोनखौ लिंहरनानै जों खायसे बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय जोङो लिंहरदों दा खोथाया जाहैबाय जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो BPFनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै माखासे खोथा बुंगासिनो दङ मानगोनां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि हेंथायै माखासे खोथाफोरखौ बुंगासिनो दङ दा बेखौ जोङो थोंजोङै सोंखारियो कास्टम बसुमतारिया बेबायदि बुंनायनि बेहा जेबो मोन्थाय गैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर हारिनि थाखाय खामानि मावो सान हर बर' हारिनि रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय जौगाथायनि थाखाय खामानि मावो दा बेवहाय कास्टम बर'आ सोर बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ कुइसन खालामनो थाखाय कास्टम बसुमतारिया सासे थगायसुला मानसि आरो बियो थगायसुलाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावनायनि उनावबो जोंखौसो बिथांमोना बर' हारिनि गाज्रि खामानि मावग्रा बेबायदि दिनै बुंनो थांगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बुंनो नागिरदों दिनै बिथाङा सासे बर' हारिनि बेरेखा मानसि मानोना बिथाङा BTR एकर्डखौबो हेंथा खालामनो नागिरो दिनै माखासे कलेज जानायखौबो बिथाङा हेंथा खालामनो नागिरो बेनि अनगायै गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङा ससियेल मिडियायाव रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरो दा बिथाङा दिनै मानो BTR एकर्डनि गेजेरजों जोंहा सनितपुर बिस्वनाथआ जोंनि BTRआव हाबनो थांनायखौ बिथाङा मानो मेगन सायो दिनै लखिमपुरा हाबनो थांनायखौ बिथाङा मानो मेगन सायो बै सनितपुरनि बर' फिसाफोराबो आन्दोलन खालामदोंमोन बिस्वनाथनि बर' फिसाफोराबो आन्दोलन खालामदोंमोन बिथांमोननिफ्रायबो मुंख्लं जादों बिथांमोनाबो सुख्रुब जादों बुख्रुब जादों बै समनि मुभमेन्टआव बिथांमोना दिनै BTR एकर्डनि गेजेरजों हाबनो थांगासिनो दङ बेखौ दिनै बिथाङा मानो हेंथा खालामो दा बेनि थाखाय जोङो कास्टम बसुमतारिखौ सोंखारिदों बिथाङा बेबायदि खोथाफोरखौ बुंनो नाङा आरो बर' रायजो राजाखौ बेबायदि गाज्रि खोथाफोरखौ बुंनानै मिसलिड खालामनो नाङा आरो बिथाङा दिनै जोंखौ गोबां खोथा बुंदों जोङो कास्टम बसुमतारिखौ सोंनो नागिरदों दिनै बिथाङा जोङो मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' सारा जि खोथाखौ बुंदोंमोन इन्डियानि बिजाथि दिलीप सयकिया जोंनि दरं उदालगुरि कनस्टिटिउन्सियाव हेफाजाब खालामनायखौ लानानै जोङो बिथांखौ सोंनो नागिरदों जुदि जोंनिया गोरोन्थि जादोंबा BTR एकर्डआ आबुङै मावफुंजानायनि सार्थआव बर' फिसाफोरा जोंनि BTRआव हाबैफोरखौ हाबनांगौनि सार्थआव जोंहा सेन्ट्रेल इउनिभारसिटि लोगोसे NIT गुबुन गुबुन इनस्टिटिउटफोरा जोंनाव फैनांगौनि सार्थआव लोगोसे जोंहा माखासे BTR एकर्डनि दफा स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौनि खाथिराव कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौनि खाथिराव जोङो दिनै इन्डियाखौ जोङो सापर्ट खालामनायखौ बिथाङा जुदि इमान हेंथा होदोंबा बिथाङा जुदि गोहो दङबा चेलेन्ज खालामदों आं बिथांजों बिथाङा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांखौ सोंथों बिथाङा खाम्फा बरगयारि मानगोनां बिथांखौ सोंथों 2019 मायथाइयाव BPFआ मानो बर' फिसा आबसुआ हेफाजाब होदोंमोन प्रदीप कुमार दैमारिखौ बिथांमोना मानो बर' फिसा थानानैबो बै समाव दिलीप सयकियाखौ हेफाजाब खालामदोंमोन BPFआ बिथाङा गोहो दंब्ला सोंथों जों कास्टम बसुमतारिखौ जोङो कुइसन खालामदों आरो बिथाङा गोसो दङबा बिथाङा जुदि गोहो दङबा सोंथों
मानिजाथाव हाग्रामा महिलारि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोना सोंथों मानो दिनै मेनिफेस्ट'आव बिथांमोना सोदों मोनद' हारिनो एसटि होनांगौ जौगासारनाय हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै लोगोसे दुर्गा दास मानगोनां बिथाङा मानो एसेम्ब्लियाव थांनानै मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनांगौ होननानै बुंहैखो खाम्फा बरगयारिया मानो हेफाजाब दङ होननानै बुंखो मोनद' हारिनो एसटि होनांगौआव दा बेवहाय बर' फिसाफोरा माबोरै लाब जागोन दा बैबायदि मानसिखौ बिथाङा गोहो दङबा सोंथों दिनै एबसुखौ सोंनायनि सिगां बिथाङा बिथांनि गुरुफोरखौनो सोंनानै लाथों मानो बिथाङा एसटिनि सापर्टआव दिनै गुबुन हारिफ्रा एसटि मोननांगौ होननानै बिथाङा खोथा बुंगासिनो दङ दिनै बिथाङा बुंदों बड'फाया दिपेन बर'नि खामानि मावनायखौ नुनानै आबसुनि खामानि मावनायखौ नुनानै दुखु मोनदों होननानै बिथाङा बुंदों बड'फाया दिनै नायहरदोंबा बिथाङा दिनै गाबगोन होननानै नाथाय जोङो बुंदों कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समाव खामानि मावबोदोंमोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जोङो सानदोंमोन मोजां मोजां गियानखौ सोलोंदों बर'नि दैदेनगिरि होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै मा सोलोंबोखो जों मिथिया दिनै जोङो आनसलिक लेभेलनि मानसिया आनसलिक लेभेलनि जोङो बिबानगिरिया सेन्ट्रेलाव एजिएस जाबोनाय मानसिखौ जोङो दिनै फोरोंनो गोनां जानाया बुंनो गोनां जानाया बिराद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होननानै जोङो सानो आरो बिथांमोना जेरैबायदि बड'फानि आन्दलनजों बड'फाया जागायबोनाय आन्दलनजों मोनबोनाय बिटिआर बड'फाया आन्दलन खालामबोनाय बिटिसिखौ मोननाय लोगोसे बिएससि बेफोरबायदिखौ जोङो बड'फानि आन्दलननि गेजेरजों मोननो हादोंमोन अब्ला दा बिथाङा बड'फानि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों जागायजेननायनि गेजेरजों मोननाय बिटिआरआव मोननाय जोंनि जायखिजाया दफाफोरखौ मावफुंनायाव बिथाङा एगेन्स्ट खालामनायखौ नुनानैसो बिथांमोननि हेंथाखौ नुनानैसो दिनै बड'फाया हयथ' मेगनाव मोदै गदों आरो जोंनि मुंख्लंफोरा बिथांमोनखौ हयथ' नायगासिनो दङ दिनै जोंनि मुंख्लं जानायनि उनाव बिथांमोना दिनै हेंथा खालामनो सोर मुंख्लंफोराबो हयथ' बेखौ सानगासिनो दङ आरो बिनि फिननायखौ रायजो राजाया होगोन आरो रायजो राजाया आबसुआ बुंनायजों अरायबो दङ आबसुआ बुंनाय बायदिनो अरायबो खामानि मावो आरो जोंनि दखराफोरा बिथाङा बुंनाय बायदि सोरनोबा फनाव बुंहरदों होननानै बुंदों बेबायदि मालाबाबो जायाखै बिथाङा बेखौ थगायनानै बुंदों बेबायदि खालामनो मोना दुलाराय बर' फरायसा आफादा दखरायानो जा जिल्लायानो जा बिथाङा बेबायदि गाज्रि एलिगेसन नंखाय एलिगेसन खालामनायनि बिहा जेबो मोन्थाय गैया बेखौ बे समाव जोङो फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन